बिफा फोरोंगिरिया फिसाज्लाखौ माबा बुंनो नागिरदोंमोन। बे समावनो गुबुन सानफोरनि बायदि बिमाया फिसाज्लाखौ बानस'हरदोंमोन। बाबु थांनो हो बिफा, उन्दै फिसाज्ला देनां देरबा बुजिगोन। आं थांग्रोनोसै, दा सानजौबा गोलाव लाइन थानांगोन। ओंखामखौ टिफिनाव सोखाबाय बिफा, दा लानानै थांदो। बिफा फोरोंगिरिया दिनै बिमा गैयैलाय खाबु मोनथारदों फिसाज्लाखौ बुंनो। दिनै मा खालामनो सानदों? लोगोनि बार्थडे पार्टि दं, बेनिनो पार्टि सार्टि खालामगोन आरो बेलासियाव लोगोफोरजों लं ड्राइभआव थांगोन। नै बथ्राय फैबाय नोंना, एसे साननायखौबो बेयावबो होदो। 18 बोसोर जाबाय, समाज हारि हादरनि बिबानखौबो रुजुनदो। बेवहायलाय मा साननांगौ दं? बेथ' गोरलै खामानि। अपसन मोनगोन बर्डआव सासे बिजाथिनि मुं सायख'नांगौ। गोरलै आरो मिनिनायनि बाथ्रा नङा फिसा, बेयो मोनसे गोनांथार थिरांथा। सानै हयै बर्डखौ बै बिजाथि एबा पार्टिनो हो जेराव बिटिआर आरो हादरनि जौगानायनि मावथांखि दं। मोनफ्रोमबो बहरा गावबा गाव बेसेन दं। बहरनि ओंथिया सोरखौबा देरहाहोनाय एबा फेजेनहोनायल' नङा, बहरा नोंनि स्ल'गानसो। आफा, आंनि बर्डनि बेसेनखौ आंबो बुजिगौ। नोंहा आंनि सायाव फोथायनाय दंना गैया आं मिथिया, नाथाय गोदान बिटिआर आरो हादोरनि सायाव आंहा फोथायनाय दं। साननानै नायबाय आरो थांखिबो लाखाबाय। बर्डखौ सोर बिजाथि एबा पार्टिनो होनांगौ। मिथिगौ गोदान बिटिआर ग्रेप्टारखौ सोर मावफुंगोन। आं बर्ड होगोन सासे सैथो बिजाथि एबा दैदेनगिरिनिसो, जाय बिजाथिया थगायनाय, जाख्ल'नाय आरो सुसिनायखौ फोजोबस्रांगोन आरो जायनि गोख्रों दैदेननायाव गोदान बिटिआरआ थाबैनो जौगानायनि मोखां नुगोन। बर्डआ गोजोन खौसेथि, समान जौगाथाय आरो गोग्गो खुंथाय दानायनि। बर्डआ गोरिब नोगोरारिनि जेंना सुस्रांनायनि। बेनिखायनो आं बर्ड होगोन गाबोननि मोजांनि थाखाय। अब्ला देग्लाय रायजोनि दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार। नोंथांनि गिबिसिन बर्डखौ गोसोखांथाव खालाम। देग्लाय प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल सरकार। सोलायनायनि सम सफैबाय। भट फर चेन्ज, भट फर इउपिपिएल। थौ सोलायदिनि टाइम फर चेन्ज, सोल' फाल्थाय।